दिनै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि 11थि 3 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव नुजाफैनो मोननानै आं गिबियावनो गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन। खोब गोजोननाय मोनदों। मानोना चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बुंनो थाङोब्ला जोंनि बुलि बाथौनि गेजेराव मोनसे गुबुन रोखोमनि डिस्ट्रिक्ट। बे डिस्ट्रिक्टआ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय, बिजाब लिरनायावनो होन, धोरोम सान्थौआवनो होन, आरो मठ मन्दिर लुनायखौनो होन, बाथौ थानसालि लुनायफोरखौनो होन, बे मोनफ्रोमबो साइडजों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बुंनो थाङोब्ला आवगायसिनदों। बे फारसेथिं चिरांनि गेवलां मेलाव आलासि हिसाबै फैनानै बेखिनि बाथ्राखौ बुंनो मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा। आरो बेफोराव दिनै आङो बुंनांगौमोन जेनेबा रायजो राजाफोरनो धोरोमनि बाथ्रा, खिन्थु आंखौ परिबेसा धोरोमनि बाथ्रा बुंनो सम होआखिसै, होनाखिसै। मानोना आङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बर्थमान जि हाबाफारिखौ लानानै जोङो खामानि मावनो ओंखारगासिनो दङ, बे खामानि मावनो ओंखारनाय समाव गोबां माखासे बेले बेजे जोंनि गेजेराव नुजादों। गाहाय आलासिखौ लानानै, दिन थारिखखौ लानानै, बेफोरनि टेनसनाव आङो बांसिनै आफादारि नोजोर बिथिंजों माने संगठनिक दृष्टिभंगिजों बाथ्राफोरखौ बुंफोरबाय। आरो बे बुंफोरनो मोननायाव हयथ' जोंनि आफादा दिनै मा मावदों मा मावाखै, जों बेसिबांसिम आवगायदों, बेखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों, मिथिदों। आरो जों बे बाथौ धोरोमखौ जौगासार होनो थाखाय सरकारजों थाफानानै सरकारनिफ्राय जि रोखोम जों आदाय खालामनो थांगासिनो दं, आदाय खालामनो मोनदों, बेफोरखौ मिथिनानै हयथ' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। बेखौनो आं आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों। बाथौ धोरोम हिसाबै जौगाहोनो फरायसालियाव गियान होनायनि नोंथांमोना आयदा हिसाबै सानदों नामा? बे खोब दोल गोनां सोंथि। मानोना जों बेखौ सावरायगासिनो दङ जे दिनै इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खेराइनि मोनब्रै टपिक्सखौ लानानै सिलेबासाव होबाय। 6 सेमिस्टार आरो 5 सेमिस्टाराव। दा बेखौ सोनायनि जि दायित्व, सिलेबासाव सोनायनि जि दायित्व, बे दायित्वखौ जोंहा जोंनिनो PMB बडिनि सासे सांग्रां मावथि मानगोनां डक्टर बारहुंखा मुसाहारि बिथाङा दायित्वखौ लानानै खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे इउनिभारसिटियावल' सोनानै खेराइ आरो बाथौ धोरोम बेफोरनि सायाव जोङो सिमाबद्ध खालामनानै दोननो नाजायाखै। जों हानायमानि LP स्कुलनिफ्राय स्टार्ट खालामनानै जेरै गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो कलेज लेभेलफ्रावबो जे बाथौ धोरोमनि लिरनाय जि लिरबिदांफोर, बेफोरखौ सिलेबास कमिटिजों सावरायनानै सोसननायनि जि हाबाफारि दङ, थुनलाइ आफादजों सावरायनानै सोसननायनि जि हाबाफारिफोर दं, बे हाबाफारिखौबो जोङो लागासिनो दङ, सावरायगासिनो दङ। दा बेखायनो जों सानदों जे LP स्कुलनिफ्राय इउनिभारसिटिसिम जों गासैयावबो माने बाथौ धोरोमनि जि लिरबिदांफोर, धोरोमनि सोमोन्दै लिरनाय, गारजानि सोमोन्दै लिरनाय, खेराइनि सोमोन्दै लिरनाय, बेखौ सोसननायनि जि हाबाफारि बे जागासिनो दं। बाथौ सिबियारि हिसाबै जोङो माबायदि जौगानो? दिनैनि थारिखआव जों बर' जाथि हिसाबै बाथौ सिबियारि, बे बर' जाथिया बाथौ सिबियारि होनोब्ला जों बुंनांगोन बर'फोरनि गेजेराव मोनसेल' धोरोमनि मानसि गैलिया। जेरै ख्रिस्टियान थाबाय, ब्रह्म थाबाय, जयगुरु थाबाय, कृष्णगुरु थाबाय, नाम कीर्तन घोषा गायग्राफोर थाबाय। बिनि गेजेराव दिनै बर'नि जि कला कृष्टि हारिमु, बर'नि हारिमु, बर'नि दामग्रा देग्रा आइजु आरो जि जोंनि ट्रेडिसनेल मिउजिक, बेफोरखौ नागिरनो थाङोब्ला जों खेराइनि बिथायाव मोनो। दा बेखायनो जों जुदि बाथौ सिबियारिब्ला जोंहा ओरैबायदि गोजोननाय दं, जे ओरैबायदि देरगानाय दङ जे जोंनि आगजुनि बाहेरै, जोंनि मोसानाय, दामनाय देनाय, खननायनि बाहेरै बर'फोरनि गुबुन फ्रेक्सना बिदि थांनो हानाय नङा, बे एखेबारे खाथां। बेखायनो जों बुंनाय दाख्लै बावैसो जानानै थांनाय जे आसामाव जे भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै जि साखि जालांबाय बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय 10,000निबो बांसिन सजाय फोथाराव, बेखौ नायोब्ला जों बुंनो हागोन बे बागुरुम्बाया जाहैबाय खेराइनिफ्राय ओंखारनाय। बे हिसाबैनो मोनफ्रोमबो बर'नि मोसानाया, हारिमुनि मोसानायफ्रा गासैबो खेराइयानो गुदि, खेराइनिफ्रायनो दोरोदनानै बेखौ एसे ट्रेन्सलेट खालामनानै बे हारिमु मोसानायखौ
लांदों आरो बिदिनो जोंनि जि समाज बेबस्था समाजाव फोथायनाय समाजनि नियम नितिफोरखौ जोङो बाथौ धोरोमनिफ्रायनो लाङो बेखायनो जों बाथौ सिबियारि हिसाबै दिनै जों गोग्गानो हायो जे जोंनि आसार खान्थि जोंनि दोरोङारि जोंनि मोसानाय जोंनि दामनाय देनाया बर' जातिफोरनि गेजेराव श्रेष्ठ जिनिस आरो बेनो जोंनि सिनायथि बर' जातिनि सिनायथि जोङो मैया 2026 मायथाइनि 3 फेब्रुवारिनिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै जों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि जे जथुम्मा बेखौ खुंदों मैया मोनाबिलियाव माखासे बिदिनो थान्दै मेलनि ससे जाबाय ओमफ्राय दहाय फुङाव बेबादिनो थान्दै मेलखौ जिरायफिनबाय बेनिफ्राय आफाद गोदान दाजोबनाय जाबाय बे थारमिनि 3 बोसोरमोन नालाय गुदि माबाखौबो मा होननानै बुङो गागि आफादखौबो दाबाय अजा आफादाबो दाबाय लाइमोन आफादबो दाबाय आरो बेनिफ्राय माइनाव आफादाबो दाजानाय जाबाय दहाय फुङाव दिनैहाय मा मा हाबाफारि दिनैहाय बेनि उनावहाय दा जाखांनानै बेलासि समाव जोङो गेवलां मेल खुंनाय जादों बाथौ धोरोम हिसाबै नोंथांमोना जौगाहोनो मा मा थांखि लादों बाथौ धोरोम हिसाबै जोङो जौगाहोनायाथ' गोबां मावनांगौ दङ जोंनि गेजेराव दा सान्थौनि बाथ्रायानो नांबाय थादों जोङो इनफ्रास्ट्राक्चार सायावनि बे इनफ्रास्ट्राक्चारथ' सायावनिसो जिनिस इन्टारनेट जिनिसा जोंहा बे माबायानो मा होननानै बुङो बाथौ सान्थौ जायखौ भित्ति खालामनानै जोंनि बाथौ धोरोमा थांनानै थागोन बे माबायाव मा होननानै बुङो बे बाथौ सान्थौ बेवहाय जोंनि साननायफ्रा एसे गावजों गावनो गोरोबलायै बादि एसे जानानै दं आरो बेखौ जों गोरोबहोनो थाखाय गोबां खामानि मावनांगौ दं होननानै जोङो सानदों आरो बेखौ जोङो थांखि लानायनि गेजेरजों मावनो आगिरदों गुबुन धोरोमखौ नायोबा जोंनि बाथौ धोरोमा एसे फुजिनायाव एसे खम जायो होननानै सानो नामा बेखौथ' नङा बियो फुजिनायावथ' खम जानो नाङा बियो जेन' जोंनि बर'फोरनि गुदि धोरोम बियो ओमफ्राय बे धोरोमखौ लानानैनो जोंनि बर' हारिया थांबोदों नंगौ माखासे गेजेर समाव माबा बेबादिनो साननायनि हेरफेराव गुबुन धोरोमाव बारलांदों बेफोर दस्रा खोथा खिन्थु जोंनि धोरोम फुजिनायाबो खम बेयो नङा बेबायदि हाबाफारिफ्राव इयुथफोरखौ जोङो एसे खम बाहागो लानाया जादों दा बेखौ जोङो हाबाफारि लाबाय थादों जोङो बिथांमोननो जे मोनसे कमन प्लेटफर्म होनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों जे आर'ज बे आर'जनि गेजेरजों जोङो सिखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो मोनसे एट्रेक्टिभ माबा मोनसे लानायनि गेजेरजों मोनसे प्लेटफर्म होनानै जों बिसोरखौ बोजबनो थाखाय सेस्था खालामदों आरो